नायदे एक्चुअली मो कायसा बेलाय जों ऐतिहासिक कायसा चिन सभा हनि मानो कारण जे जागाव जों आगे करबुकनि जे कन्स्टिट्युएन्सि ओ जों तिप्रा मथा बीजेपी आलादा आलादा बासाय दं इभेन थांनायो अर करबुक तिप्रा मथान गप्लायखा बाट अपोजिशन साव दंमोन बीजेपी दंमोन बाट तिनि जों खुशी जों तिनि प्राउडलि बेबो सायमानो जे तिप्रा मथा बाय जे बीजेपी एलायन्स मन यागोलो जों अ करबुक कन्स्टिट्युएन्सि ओ जों आशा खायो जे 16,000 भोटार तिनि हाइन हाय एड अंगै जे बसकानि फाइनल लोकसभाव जों चिनि महारानी कीर्ति सिंह देव बर्मा नरक साय सायमानो जे जों दिल्ली ओ जेता केंद्र बाय चिन जे त्रिपाक्षिक चुक्ति माने यागोलो चिनि जे केंद्र सरकार जन आश्वस्त खायजा जे तिप्राहानि तिप्रा सारकनि যত प्रॉब्लेम न तुय अमनो तुय डिस्कशन खायजाकनाय अमनो तुय वान सकजाकनाय एवं अमो चिनि कयेकटा डिमान्ड स्पेसिफिक डिमान्ड दङ अब्रनो तुय गाहाम आलोचना खायजाकनाय एवं अबंखा एवं चिनि आशा विश्वास दङ जे केंद्रनि भारतीय जनता पार्टी बा भारतीय जनता पार्टी चिनि अ डिमान्ड जे बीजेपी गभर्नमेंट आबो न जतन सायमानो जे अगली बार मोदी सरकार अ जागा कोनो सन्देह करे कारण ताइमला जों सारा इन्डियाव जों सायमानो जे दाखलाय मोदी सरकार किपिल फायबिनाय जोंबो नायो जे किपिल फायदों एवं चिनि जे एग्रीमेंट नोंमोन अब इमप्लिमेंट ओंथुं अब चिन नायमो कारण नक सायमानो तिप्रा मथानि जों आगे जों केबो शत्रुया जों कांग्रेस सिपिएम शत्रु बिया जों बीजेपी शत्रु बिया जे जनो रिटेन जनो जे एश्योरेंस रनाय जों बबे थांनाय चिन बबाग आगे सायदों दङ अबनो जों तिनि ककना रगै जों तिनि करबुक विधान सभा जों तिनि ऐतिहासिक कासे गैदरिंग आरो अब जों थांसा खै जे तीनटा पार्टी आईपीएफटी बीजेपी तिप्रा मथा मिलो तिनि अ जे ग्रेटर गैदरिंग अब जों बे सक्सेसफुल जों खायमानका आनबाय जों चिनि चिनि जत तिप्रा सामनो चिन कयमङ अबनो जों ताखलाय खुशी न जों पद्मबु बारनो जों बुदिवै चिनि केन्द्र जों अ दुइटा तिप्रा जो दुइटा आसन जों माने गप्लाय गोबां बुदबाय नट गप्लाय चिमिनिया ताखलाय ऐतिहासिक जों मार्जिन जे ताखलाय जों ऐतिहासिक जित दुइ हैने अब चिनि कायसा एक्चुअली जों 100% पास नैसों पास नगे अब कुनु याबो ओलसे बाट गोबां मार्जिन जों ऐतिहासिक जों रचना खाने ताखलाय बस अच्छा अरे स्राय जों जत चिनि तिप्रा मथानि जत बिसिओ न चिनि मनिटरिंग कमिटि दङ बोर्ड लेवल कमिटि दङ चिनि लिडार्स दङ वारियर्स दङ जों जत नग थाङि गरुवा खाइ ताबो जों आबानो साइ दङ जे जों ताङि ताखलाय पद्मबु बार बडि दङ ताङि आगेबो जों आनरसबु बार आनरस जेरि दङ माने ताखलाय ताङि पद्मबु बार रनाय अबनो जों तिन नग थाङि जों साइ दङ एवं अब जों इभेन चिनि गरुवा सभा जत जागन त प्रोग्राम चक आउट खाइजागि दङ जों स्राय साइ दङ जे ताखलाय जों पद्मबु बार जों मन बगिन बुदनाय जे चिनि एग्रीमेंट नों माने अब इमप्लिमेंट खाइजना नोंथुम इमप्लिमेंट जों हागा चिनि तिप्रासानि जत हामप्लाय फाइ सपायनाय जों जे लैंड राइट हाय एकटा चिनि पेंडिंग इश्यूज जों एसे सिडुल माने मामन यागोलब चिनि लैंड राइट तिनियाव जागा जों राइट करे चिनि जों पाटारि मैया अमरक रजाकनाय नक जतन सायमानो जे त्रिपाक्षिक चुक्तिव एग्रीमेंट कायसा स्राय सिजक दं अ एग्रीमेंट इमप्लिमेंट खायनाय बगैनो जों ताकलाय पद्मबु बार बुदिवै जे मोदी सरकार हायका त्रिपुरा राज्यनि खरगनि जे एमपी थांनाय जों बारनो बखा कुवार बाके जों सानाबे सुजुग रेनाय इ ताकलाय त्रिपुरा राज्यनि बररक जनक गोबां बुदै रिहका तिप्रासा हन्तो नन तिप्रासा हन्तो जाग मामनि बगैनो जे अ जागानि बोटावनि काहां उननि बगै कायसे बरबो खाकुवा का सायमाननि बगै उनथुं जों ताकलाय प्रतिज्ञा बद्ध जों गोबां बुरै पास केरक नाय अबनचिन साकलाय